EPPL जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद UG ब्रह्म जिंदाबाद रंग्रा नार्जारी जिंदाबाद जयन्त बसुमतारी जिंदाबाद EPPL जय EPPL नि फुट गावनो मोजां मोननानै माखासे आङो माने दा हामजाथ'नाय मोनासै BPF खौ दा आंनो खुद गावनो मोजां मोननानै आं EPPL आव आंनि गोसोजों आं हाबदों आंहा फारसेनिफ्राय दा न' बांबो मोनखायाखै सिगां एसे एनै सहाय मोनदोंमोन दिनै आंहा हौवाया सिगांहाय BPF आवमोन दिनै हौवायाबो आंहा बेलेगाव थांजाबाय दा गावनि बिसि फिसाखौबो खबरबो लाया दबरबो लाया बिनि थाखाय आं जेराव रायजोआनो राजा नालाय आं हारसिं बोरै थाबावनो आंनो खुद आंनो मोजां मोननानै जेराव EPPL खौ आं मोजां मोनदों आं बेयाव हारसिंनो आंनो फैदों दिनै बेयाव आंहा जेबो बुंनांगौ गैया जेराव आं लालाय दैसानि लालाय दैसा आंनि मुङा सिथा मुसाहारि प्राइमारिया सान्थिफुर प्राइमारि सिगांहाय हौवा थानायाव एसे एनै मोनदोंमोन नामा खिन्थु आं न' बां मोनाखै बिदिनो हाग्रामा सारनियाव फिसा लोमजानाय निदान आफादफोराव फिसालानियाव अनसुंथाइ मोनदोंमोन दा आंहा हौवाबो गैला जेराव रायजोआनो जोंनि रायजो जोंनि लालाय दैसाया गासैबो EPPL आवखा जेराव रायजोआनो राजा आं हारसिं बोरै थाबावनो होननानै आं गोसो जानानै आं EPPL आव बर' होगोन दा औ देरहाजानो लुबैदों जेराव आं रायजोआनो जेराव राजा रायजोनिसो थांगोन आं